जाहैबाय मोननै जायगानिफ्राय फैदों। जोंहा सुखानजरा 112 बर्ड सेन्टारनिफ्राय 18 नखर दिनै आंजों फुराना बिपिएफनि कार्जकर्ताफ्रा आंजों जयनिं जाफैदों। आरो मोनसेया जाहैबाय सिउगुरि सालबारि 58 बर्ड सेन्टारनि दिनैहाय 9 नखर आंजों जयनिं जाफैदों। बिथांमोना गोदोनिनो फुराना बिपिएफनि खाजोबमोन। दा बिथांमोना फिन दिनै आंजों फैनानै बिजेपिनि बे नखरफ्रा मेम्बार जाफैबाय। बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो। आसा खालामदों आरो गोबां फैबावगोन। आं नोंथांमोननि सिगाङावबो बुंखादों, आंजों जयेन लाग्रा मानसिफ्रा गोबां दंबावो। आरो आंहा गावखौनो आं दुगासो बुंनानै लानाय जायो। आंहा साइलेन्ट भटार्सबो बिराद गोबां दंखायो। आरो दिनैनि दिनाव बिजेपिनि जेनाखि खामानि मावनाय दांनायखौ नुनानै गुबुन हारिफ्रा आंजों दिनैहाय 65% अलरेडि दंखायो। जेब्लाना टिकेटआ डिक्लेयार जायो अब्ला बर'फ्रा आंजों आरो 40% फैगोन बेखौ आंहा बिसास दं। दिनैहाय आंजों 28% बर'फ्रा आंजों जयेन जाबाय। ओंखायनो बनरगाव समस्थियाव जिखि पार्टियानो गोरा जा आंखौ फेजेननो हानायनि खुनु क्षमता गैया। बे जाहैबाय आं बुंनाय नङा, आंनि रायजो राजाफोरनि बुंनाय। रायजो राजाफोरनि बे आंखौ सापर्ट होनायनि थाखायनो आङो देरहानाया खाथां। बेनो जाहैबाय मोननै जायगानिफ्राय फैदों। जोंहा सुखानजरा 112 बर्ड सेन्टारनिफ्राय 18 नखर दिनै आंजों फुराना बिपिएफनि कार्जकर्ताफ्रा आंजों जयनिं जाफैदों। आरो मोनसेया जाहैबाय सिउगुरि सालबारि 58 बर्ड सेन्टारनि दिनैहाय 9 नखर आंजों जयनिं जाफैदों। बिथांमोना गोदोनिनो फुराना बिपिएफनि खाजोबमोन। दा बिथांमोना फिन दिनै आंजों फैनानै बिजेपिनि बे नखरफ्रा मेम्बार जाफैबाय। बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो। आसा खालामदों आरो गोबां फैबावगोन। आं नोंथांमोननि सिगाङावबो बुंखादों, आंजों जयेन लाग्रा मानसिफ्रा गोबां दंबावो। आरो आंहा गावखौनो आं दुगासो बुंनानै लानाय जायो। आंहा साइलेन्ट भटार्सबो बिराद गोबां दंखायो। आरो दिनैनि दिनाव बिजेपिनि जेनाखि खामानि मावनाय दांनायखौ नुनानै गुबुन हारिफ्रा आंजों दिनैहाय 65% अलरेडि दंखायो। जेब्लाना टिकेटआ डिक्लेयार जायो अब्ला बर'फ्रा आंजों आरो 40% फैगोन बेखौ आंहा बिसास दं। दिनैहाय आंजों 28% बर'फ्रा आंजों जयेन जाबाय। ओंखायनो बनरगाव समस्थियाव जिखि पार्टियानो गोरा जा आंखौ फेजेननो हानायनि खुनु क्षमता गैया। बे जाहैबाय आं बुंनाय नङा, आंनि रायजो राजाफोरनि बुंनाय। रायजो राजाफोरनि बे आंखौ सापर्ट होनायनि थाखायनो आङो देरहानाया खाथां। बेनो गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन।
बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।